आर'नाइ 5G इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अमृत ब्रिज आन्दलन सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि लोगोसे गोबां मानसिफोराबो बे अमृत ब्रिज आन्दलन दंफां गायनाय हाबाफारि आसाम गभर्नमेन्टनि 2024आव जाय बिथांमोना दाख्लैबावै दंफां गायनानै पर्टेलाव आपल'ड खालामबाय। नोंथांमोननो गभर्नमेन्टआ मोनसे सार्टिफिकेट इसु खालामदों स्पेशेलि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय। बे सार्टिफिकेटआ इम्पर्टेन्ट जागोन मानो होनोब्ला नोंथांमोननो महिला उद्यमिता अभियान स्किम बे अभियान स्किमनि जोहै नोंथांमोननो गभर्नमेन्टआ जेब्ला 10,000 रां सोगोन, जेब्ला नोंथाङा बे 10,000 रांखौ नोंथांमोननो गभर्नमेन्टआ प्रभाइड खालामगोन, नोंथांनो बे सार्टिफिकेटखौ गोनांथि जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ डाउनल'ड खालामनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोना जुदि दंफां गायनानै फट'खौ एंगारबायब्ला नोंथांमोना बोरै सार्टिफिकेटखौ मबाइल फननि मददावनो डाउनल'ड खालामगोन, आङो बेनि प्रसेसखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो A to Z प्रसेसआव देखायगोन। लोगोसे बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां, बे 10,000 रांखौ नोंथांमोननो गभर्नमेन्टआ माब्ला सोनानै होगोन बेनिबो मोनसे CMआ आपडेट होदों। जोङो बे महिला उद्यमिता बे 10,000 रांनिबो आपडेटखौ जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। सार्टिफिकेटनि जोङो दा बोरै नोंथाङा डाउनल'ड खालामनो, बे दंफां गायनायनि सार्टिफिकेटखौ नोंथाङा बोरै डाउनल'ड खालामनो, जोङो बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनो थाखाय गुगोलाव अमृत ब्रिज आन्दलन नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। नैबे अमृत ब्रिज आन्दलन, आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट पेजआव थांनो हागोन। दानिया आं नैबे अमृत ब्रिज आन्दलन आङो बेयाव क्लिक खालामना होबाय। नोंथाङाबो बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। जोबोद इजि प्रसेस। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे 3 डट नुदों, नैबे 3 डटआव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे अपसन लगइन। नैबेयाव लगइन नुनो मोनदों, बे लगइनआव क्लिक खालामनांगोन। बेबायदि आङो बेयाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा बे दंफां गायनाय समाव रेजिस्टार खालामनाय जि मबाइल नाम्बारखौ नोंथाङा होदोंमोन, नैबेयाव इन्टार खालामनांगोन मबाइल नाम्बारखौ। आरो नोंथाङा नैबे क्लिक हियार टु गेट वान टाइम पासवर्ड OTP नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेयाव मोनसे OTP फैगोन। नोंथाङा नैबे OTPआव नैबेयाव बहायनांगोन। नोंथाङा आं खोन्थाहरदों नोंथांमोननो। नैबे बक्सआव OTPखौ बहायबानो जाबाय आरो नैबेयाव लगइनआव क्लिक खालामना होबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बहायबानो जाबाय। दानिया आङो बेयाव गासैबो प्रसेसखौ बेयाव बहायनानै आङो नेक्स्ट स्टेपआव थांनानै सार्टिफिकेटखौ बोरै डाउनल'ड खालामनो, दंफां गायनाय सार्टिफिकेटखौ जोङो बेखौ नायदिनि। दानिया आङो बेयाव OTPखौ बहायबाय। दानिया नैबे लगइनआव क्लिक खालामनानै होनोसै। लगइनआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे मेन नोंथाङा पेजआव फैनानै बेयाव नायनो हागोन। नोंथांनि नैबेयाव गासैबो डाटाया थागोन। नैबेयाव नोंथांनि गासैबो बेयाव डाटा थागोन। नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनि गासैबो नोंथाङा जिखिनि रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि डाटा बहायदोंमोन, बेयाव बेनि गासैबो डाटाया थागोन। नोंथांनि नैबेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बार, नैबेयाव केटेगरि, नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम्बार, आङो बेखौ ब्लार खालामना दोनदों। दानिया नोंथाङा बेयाव बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों डाउनल'ड, नैबेयाव सार्टिफिकेट मोनसे अपसन नुनो मोनदों। नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि दंफां गायनाय सार्टिफिकेटआ डाउनल'ड जागोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो जोंनियाव दसे थानानै सार्टिफिकेटआ डाउनल'ड जागोन। दानिया बेयाव डाउनल'डनि मोनसे अपसन ओंखारबाय। नोंथाङा नैबे डाउनल'ड एगेनआव नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय। जोंनिया दानिया सार्टिफिकेटआ डाउनल'ड जाबाय दं। जों दानिया सार्टिफिकेटखौ नायदिनि। सार्टिफिकेटआ डाउनल'ड जाबाय। जों दानिया बेखौ अपेन बानायबाय। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बे अमृत ब्रिज आन्दलन दंफां गायनायनि सार्टिफिकेट। नोंथाङा बेखौ मोजाङै लाखिना दोनबानो जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बेखौ नोंथांमोननो गोनांथि जागोन। नोंथांमोना बेबायदिनो मबाइल फननि मददाव दंफां गायनाय सार्टिफिकेटखौ नोंथाङा बेबायदि डाउनल'ड खालामनानै लाबानो जाबाय। दानिया नायदिनि जाय बिथांमोना महिला उद्यमिता दाख्लैबावै दंफां गायबाय, नोंथांमोननो नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ गभर्नमेन्टआ माब्ला प्रभाइड खालामगोन बेनि बागै CMआ मा बाथ्रा बुंदों, जोङो दानिया भिडिअनि जोहै नायदिनि।
অসমত আমি নতুন নতুন ব্যৱস্থা কিছুমান সৃষ্টি কৰাৰ কাৰণে প্ৰচেষ্টা কৰি আছো। এই জিলা উপায়ুক্তৰ সন্মিলনখনত আমি কেনেকৈ যোৱা কিছুদিনত মই ঘোষণা কৰা আঁচনিবিলাক ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ, সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ। 2 অক্টোবৰৰ পৰা আমি বসুন্ধৰা 3 আৰম্ভ কৰিম। বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে এটা ডাঙৰ অভিযান আৰম্ভ হ'ব নৱেম্বৰ ডিচেম্বৰত। ইয়াৰ মাজত নিযুত মইনা আঁচনি আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ মাজত মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনিখন আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ মাজত অৰুণোদয় 3.0 আমি নতুনকৈ আৰু বহুত হিতাধিকাৰীক লগত লৈ অৰুণোদয় আঁচনিখন সম্প্ৰসাৰণ কৰিব খুজিছোঁ। তাৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰিলোঁ।